जाहैबाय नेचारशियरनि एन्शियेन्ट हेयार केयार सिक्रेट जं तेल आरोना नोंथांमोना नायनो हागोन नै लोगोफोर ओमफ्राय बेखौ फोननानै बिराद मोजां मोनदों आं ओंखायनो आरो दा फोननोसैलाय खानाय सुनो नागिरदोंना ओंखायनो बेखौ फोनबा मोजां जायो नामा औ आं मोजां मोनदों ओंखायनो आं फोनो ना दा मानोना दाथ' गोजां बोथोर जाबायना गोजां बोथोरावहाय खानायफ्रा बिराद ड्राइ जाया दालाय ड्राइ जानानै गावोना ओंखायनो माने वास खालामैनि सिगां थाव फोनबा मोजां आरोना लोगोफोर ओंखायनो आङो डेलि माने खानायखौ वास खालामैनि सिगां थाव फोनो आरो ओमफ्राय बेखौ स्काल्पआव फोननांगौ मा होनो मासाज खालामनांगौ स्काल्पआव फोननानैहाय मा होनो 10-15 मिनिट्स मासाज खालामनानै लानांगौ आरो ओमफ्राय एक्चुअलि बियो ना 100% सेफ आरो नेचारेल इनग्रेडियेन्ट्स लोगोसे न' केमिकेल हार्मफुल आरोना लोगोफोर ओंखायनो आं बेखौ फोननानै बिराद मोजां मोनो नोंथांमोनाबो फोननो हागोन जुदि फोननो गोसो दंब्ला ओमफ्राय बेखौ फोनोब्ला मा बेनिफिट आं नोंथांमोननो खिन्थागासिनो स्टार्टिंआव आङो मा होनो अइलखौ मासाज खालामनानै लाग्रोनोसै बे समावनो आं नोंथांमोननो खिन्थानो स' लोगोफोर नोंथांमोना नायनानै लानो हागोन नै नेचारशियरनि जं तेला माबायदि बेबायदिनो आरोना लोगोफोर आं फोननानै बिराद मोजां मोनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौ फोननायनि बेनिफिट्सआनो जाबाय लोगोफोर जं थेरापि इन हेयार केयार लोगोसे डकुमेन्टेड इन एन्शियेन्ट रमान्स आरो लोगोसे इजिप्सियान सिभिलाइजेसन्स आरोना लोगोफोर ओमफ्राय बियो नोंनि खानायखौहाय बा प्रमोट माइक्र' सार्कुलेसन बा ब्लाड सार्कुलेसननि थाखाय बिराद हेल्प खालामो आरोना बे थावाहाय ओमफ्राय लोगोसे बियो नोंनि डेन्ड्रफखौबो रिमुभ खालामो आरो लोगोसे फंगसखौबो मोजां खालामो आरोना ओमफ्राय बिनि बेनिफिशियेल ट्रिटमेन्टआनो जाबाय लोगोफोर एल'फेशिया बेल्टनेस लोगोसे स्काल्प इनफेक्शनखौबो बियो मोजां खालामो आरोना लोगोफोर ओमफ्राय आरो लोगोसे एक्सक्लुसिभ हेयार लसआबो बियो मोजां जायो आरो ओमफ्राय नोंथांनि स्काल्पखौहाय नरिश लाखियो आरो लोगोसे हेयार सेफखौबो मोजां खालामो आरो लोगोसे नोंनि खानायखौहाय स्ट्रंगारजों लोगोसे यंगारबो खालामो आरोना लोगोफोर ओमफ्राय बियो हेयार लसखौबो प्रिभेन्ट खालामो ना लोगोफोर ओमफ्राय स्टपबो खालामो नोंनि खानाय गनायखौहाय स्टप खालामो आरो लोगोसे नरिश हेयार आरो स्काल्प होयो आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना बियो सेफ एन्ड टक्सिन फ्रिबो आरोना लोगोफोर लोगोसे एनि सिन्थेटिक फ्रेग्रेन्स आरो सालफेट आरो पेराबिन्सबो आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना नुदोंना आं दा बेखौहाय माबायदि मासाज खालामदों थिग बिदिनो नोंथांमोना बेखौहाय आखायाव लानानैहाय नोंनि फिंगार्सजोंहाय 10 बा 15 मिनिट्स मासाज खालामनांगौ आरोना लोगोफोर ओमफ्राय बिनि उनावहाय नोङो दसे उनावनो सुनोबाबो सुनो हाबाय बा नोङो हरसे लाखिनानै अखानायै सुनो गोसो दंब्लाबो सुनो हाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं बे थावखौ इउज खालामनानै बिराद मोजां मोनदों लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि इउज खालामनो गोसो दंबा नेचारशियरआव थांनानैहाय नोंथांमोना बेखौ लानो हागोन बा आङो लिंकखौ डिसक्रिपसनावबो होनानै दोनगोन आरोना लोगोफोर जायना खानाय गनायफ्रा बारा जादों डेन्ड्रफ जादों दा गोजां बोथोर समावहाय नोंथांमोना बेखौहाय ट्राइ खालामनायनो हागोन आरोना लोगोफोर आं जेरै दा इउज खालामदों बेबायदिनो नोंथांमोनाबो खालामबानो जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअ एसेनोसै थेंक इउ स' माच बाय